हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै जोङो दा तेजपुराव थांनो बिजनि स्टेशनाव दंगासिनो ट्रेन नेदों नै थफ्ला थफ्लि लानानै स्टेशना सोलायजोब्बाय गोबावथार जाबायमोन आं स्टेशनाव फैया ट्रेन नेगासिनो फ्लाइअभारा बेलेग जाबाय सोलायबाय मोनाखाय सिब्र सिब्र नुजोबदों ट्रेन फैगौलै मानिबा अबेनिबा ओइ फारसेथिंसो ओइसिम गोजौसिम गाखोलांदोब्रा ओइनि हौवाया फैबायहाय हाग्राया भिडिअ आंनि भिडिअ लाग्रा नै आयंआ नोंखौबो होफानोसै आं इउटुबाव आंहा नै गाज्रिथार बोरै बिजनि स्टेशनाव थाबायगासिनो थांगासिनो दं ने अभार ब्रिजआव नायदो नै जोंनि अभार ब्रिजआ बेसेबां मोजां नैयाव कारेन्ट बोगोन ना मागोनरा अ नैयाव इयाव फोरोंलांसिनोहाय जियाव र' अभार ब्रिज जोंनि बिजनि टाउननि ओरैनो ओंखारबाया थैबा उन्दुना दङ दिखालाय भुलकरि हरबाय हरलायसै एबार ट्रेनाव दंगासिनो नै लोगोफोर दा पाठशाला मोनबाय border नोंसिनि बायदि माबा ममफा फैया सिमसा फैया जोंथिं खोनासर मानसि बै माबा फैयोना नोंनिया बेखौ गंगार होनो ओइ इसोरनो गंगार होना जोंनि बेलेग एसे सिमसा गंगार होनोब्ला गंगारखौ सिमसा होनो गारि फोसाबग्रा ना मा होनदों इयो बे सिङाव ट्रेन फोसाबो नामा Rangapara Kuncian dia nak
रङाफोरा मोनबाय नै लोगोफोर ट्रेनाव दंगासिनो जिरायबाय थानानै खिथु सालायबाय नै आयंआ दै लोंगासिनो मेंनानै जिरायनो बाबायनो iya mah kailingnya मोनफैबाय नै लोगोफोर हायाव जिरायलाबायबाय मेंनानै गारि गाखोनानै मेंबाय